आङो गिबियावनो जोंनि नैबे बिनेश्वर ब्रह्म सोरदिङारि फरायसालिमानि बर' थुनलाइयारि गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै आं गिबियावहाय नोंथांमोनखौ जोंनि फरायसालिमायाव फैनानै खौरां लाफैनायनि थाखाय आं गिबियावहाय साबायखर बावग्रोदों। दा दिनैनि नैबे बर' थुनलाइ आफादनि 74थि गायसनथाइ सान फालिथाय बेखौहाय गोबां जायगायावनो फालिदों। दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि नैबे फरायसालिमानि बर' थुनलाइयारि गौथुमाबो दिनै जोंनि फरायसालिमानि नैबे सेमिनार हलावहाय सानसेनि गाबगोनां हाबाफारिजों खुंफुंदों। दा बे खुंफुंनायावहाय जोंखौहाय जोंनि फरायसालिमानि गोरायुं मानगोनां प्रफेसर कमल कुमार ब्रह्म साराहाय फारफ्रोम बिथिङावहाय मदद होदों गावनो बे गौथुमनि आफादगिरि हिसाबै। दा गिबियाव आं सारखौहाय थेंक इउ होग्रोदों। दा जों बे हाबाफारियावहाय दहाय फुङावहाय थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि लादों। दा बिनि उनावहाय गिबियावहाय जोंनि बे हाबाफारिनि फिरफिला बिरहोनायखौहाय जोंनिनो बे थुनलाइयारि गौथुमनि लोगो लेङाइ आफादगिरि मानगोनां रैसुमै ब्रह्म मेडामा मावफुंना होदों। बेनि उनावहाय बिबार बावजेननाय हाबाफारि बेखौहाय जोंनि गेजेरावहाय जोंनिनो फरायसालिमानि मानगोनां प्रफेसर डक्टर रजि मेमआ मावफुंना होदों। दा बिनि उनावहाय जोंनि नैबे हाबाफारिखौ साबसिनै खालामनो थाखाय गाहाय आलासि महरै जोंनि गेजेरावहाय नुजाथिफैदोंमोन मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि मानगोनां सहेन्द्रनाथ ब्रह्म सारा। दा सारा गोबां जोंनि गेजेरावहाय मोजां बिबुंथि होलांबाय। दा सारा जोंनि गेजेरावहाय बेबायदि हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोंखौहाय थुलुंगाखां होफैनायनि थाखाय सारनिसिमबो आं नैबे समावहाय गाहाय नेहाथारि जानानै थेंक इउ बावहरदों। बर' थुनलाइ आफादनि 74थि जोनोम सान अर्थात गायसनथाइ सान आरोखि बेखौ जोङो लिटारेरि डे हिसाबै थुनलाइयारि सान हिसाबै जोङो फालियो। मोनसे गोथार सान बेयो। आरो बे सानखौ दिनै भारतनि जेरावबो नोङो दिल्लीनिफ्राय आराम्भ खालामनानै गुबुन गुबुन स्टेट आसाम आरो बड'लेण्डखौथ' बाद होबावदो नों बिभिन्न कलेजफ्रावबो स्कुलफ्राव आरो माखासे क्लाब बा अनुस्थानफ्रावबो बे सानखौ दिनै फालिदों बयबो गाजा गोमजायै। गोबाङानो माने लिटारेरि प्रग्राम लानानै इभेन्ट्स लानानै बेखौ दिनै बयबो खुंदों। आंबो बेवहाय हांख्रायनाय हिसाबै बिबि इन्जिनियारिं कलेजाव आङो फरायसाफोरजों बेवहाय बाहागो लाफैदों बे हाबाफारियाव। आरो मोनसे हाबाफारि दंबावो आंहा पाटगाव सनापुराव, बेयाव थांनो आङो ओंखारबाय। दा बर' थुनलाइ आफादखौ मानो दानाय जादोंमोन, बेनि उद्देश्यआ मामोन, दा बेखौ गोबाङानो मिथियाब्लाबो आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंगोन जे बर' थुनलाइ आफादखौ दानाय जादोंमोन बर' रावखौ जोंनि फरायसालिफ्राव बे समाव असमिया मिडियामनि फरायसालि जोबमोन, खुनु बर' बिजों गैयामोन। 1952आव अर्थात 1952 मायथाइनि 16 नभेम्बरावहाय 14 नभेम्बरावहाय बे आफादखौ दानायनि उनाव बर' रावखौ बिजों महरै मोननो थाखाय जोंनि बै समनि जे जोंनि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोर ओरैनोथ' जोंनि दाजेननायाव जोंनि आफादगिरिया जयभद्र हागजेरमोन, डिमासा मानसि। आरो बेनिफ्राय गाहाय नेहाथारियाबो जोंना सनाराम थौसेन बिथाङाबो डिमासानिमोन। नाथाय बेनि मेन रलखौ जोंनि बर'आनो लादों। आरो बिथांमोनखौ लानायनि खारनाबो बेनो जाहाथे जोङो डिमासा आरो बर' ज' जानो हायोमोन नामा, बा जों बे एखे मिडियामजोंनो जोङो जोंनि सोलोंथाइखौ लानो हायो नामा, बेखौ सिन्था खालामलायनाय जानाय हिसाबै जों बिथांमोनखौ लाफानानै खामानिखौ जोंनि बर' थुनलाइ आफादनि आगोलनि जे सतिश चन्द्र बसुमतारी, जगेन्द्र कुमार बसुमतारी, बिरेन्द्र नारायण ब्रह्म फादगिरि, बेनिफ्राय धरनीधर, रुपनाथ ब्रह्म, समरम चौधुरी, चरण नार्जारी आरो गोबां जोंनि बर' दैदेनगिरिफोर बै समनि बर'नि मेंनो रोङै जोहोलाव जाय बिथांमोनखौ जों बुंनो हायो दिनैहाय। बिथांमोननि नाजानायावनो बिराद आन्दलननि गेजेरजों 1963 मायथाइनि मे दानाव जोङो बेखौ बिजों महरै मोननो हाबाय। आरो बेखौ बिजों महरै मोननो हानाया प्रथम भाबै जोङो बेखौ गुदि फरायसालियावल' मोनदों। गुदि फरायसालि मोनखांनानै बिथांमोनहा जोंनो आरो गोजौ फरायसालियाव जोंनो फरायनो होआखै। बेवहाय बर' थुनलाइ आफादा गोबां मानसिफोरजों बुंजादों जे जोंनि गथ'फोरखौ नोंसोर मानो बिदि खालामदों, गुदि फरायसालियाव पास जाबाय, दा गेजेर फरायसालियाव गोजौ फरायसालियाव फरायनो मोनाबा जोंनि फिसाफ्रा हालुवा जाजोबसिगोन मागोन, नोंसोर जोंनि फिसाखौ मानो बिदि खालामो, जों बेबादिबो बुंजादों आरोखि। दा बेवहाय जोंनि दैदेनगिरिफ्राबो जिरायनाया थायाखैमोन, माने गोबां खस्थ'नि गेजेरजों आरो मुभमेन्ट खालामबावनानै सोमावसारबावनानै
गोजौ फरायसालियावबो जों मोननो हाबाय दिनै फैनानै 1970 मायथाइयाव फार्स्ट फेज मेट्रिक ओंखारबाय प्रथम भाबै दतमा आरो क'क्राझार ओनसोलनिफ्राय ओंखारबाय आरो मा उनावसो बे चिरां बिजनी आरो सानजाहा बाक्सा थाक्सा बिदि जाहैदों आरोखि दा बिनि उनाव जों नुबाय माने बर' बिजों फरायनानै गामिफ्राव गोबां फोरोंगिरिफोर मोनबाय बर' बिजों फरायनानै बर' बिजोंनि फरायसालियावनो मास्टार साख्रि मोनबाय बेनिफ्राय जोंनि इक'नमिक जे पजिशन बे पजिशना दावगादों बेनिफ्राय बिथांमोननि फिसाफ्रा आरो मोजांसिन फरायबावनानै सोरबा डाक्टार सोरबा इन्जिनियार सोरबा अफिसार बिदि जालाहैबाय बेवहाय जोंहा बर' बिजोंखौ लानानै बिराद मोनसे गेइन जादों आरोखि माने मोजां मोनसे डेभेलपमेन्ट माने जौगाखांनाय जोंनि बर' हारिनि गेजेराव फैदों दा दिनै फैयै आरो बे बर' बिजोंखौनो जोङो आरो 11-12आव 2024 जों मोनबाय जों लानो हाबाय दा सोलिगासिनो दङ मोनसे डिपार्टमेन्टआव आर्ट्सआव जों मोनबाय दा उनावहाय जोङो गुबुनखौ सिन्था खालामगोन साइन्स आरो कमार्सखौ जों उनाव सिन्था खालामगोन बेनि थाखाय जोङो मिटिंफ्राव सावरायो लाजाया बे उननि खोथा आरो बिनिफ्राय जोङो बेखौ ग्रेजुवेलि जोङो आरो डिग्रियाव लायबावनायनि बाथ्रा दं बेखौबो जों लासै लांगोन हाखु-दाखुबा हयथ' जोंनाव गोरोन्थिबो थानो हागौ दा बर' थुनलाइ आफादनि जे उद्देश्य लानानै आफादखौ दानाय जादोंमोन आंनि साननायाव बे आफादखौ दानायनि थांखिया दिनैसिम माने फुलफिल जाबाय आरोखि नोंथांमोना नाय 2003नि जे BLT एकर्ड BTC एकर्ड जायाखैमोन 2003आव बिनिफ्राय जोङो बेखौ HCDL-आव सोनो हानाय जाबाय नङा होमबा HCDL-आव मोननाय लोगो लोगो जोंनि बर' रावखौ रक्षना होनो थाखाय दिनै इन्डियान गभर्नमेन्टआनो बेखौ माने सेफगार्ड होनानै दिनै बर' भाषाखौ फोथांनायनि लामाखौ बिथांमोनानो होगासिनो दं आरो साहित्य एकाडेमिखौ जोङो बै समनिफ्रायनो 2003नि उनाव 2005निफ्रायनो 24आव माबा जाबाय 24नि सेलेक्सनखौ फैसाव माबायाव मा होनो सारियाव सेलेक्सन जाबाय 2005आव जोङो साहित्य एकाडेमिखौ मोनग्रोदों दिनैसिम बर'फोरनि गेजेरनिफ्राय 18 जनसो 18 सासो जोंना साहित्य एकाडेमि बान्था मोननाय मानसिफोर ओंखारबाय आरो मा दा बेखिनिखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रायजो राजानो बुंबाय गतिके बर' बिजोंखौ लानानै जोंनि रायजो राजाफ्रा सिन्था खालामनो नाङा दिनै आं क'क्राझाराव नुदों मोजां बेक्ति अफिसारफोरनि फिसाफ्रा बर' बिजों फरायगासिनो दङ आरो आं बेवहाय लोगो मोनदों UN एकाडेमिनिफ्राय गोबांथार फरायसाफोर बेवहाय इन्जिनियार फरायगासिनो दङ बे जोंनि थाखाय मोनसे रंजाथाव बाथ्रा आरोखि दा क'क्राझारखौ थेंक इउ होनांगोन गोदोबो रिक्स लानायाव जे बिजों फरायजेननाय मानसिफ्रा जोंनि क'क्राझार जिल्लानिनोमोन आरोखि आरो मेइन रल लानाय मानसिफ्राबो जोंनि क'क्राझारनिनोमोन बिनि थाखाय आङो जेबो बाहाय क्रेडिट लानो लुबैयाखै बहाय बयनिबो सहाय सुबिदा दङ नाथाय लिडिं पार्टखौ जोंनि क'क्राझारनि मानसिया लादों आं बेनि थाखाय क'क्राझारनि मानसिखौ आं धन्यबाद होयो आरो आङो नोंथांनि सोंनायखौ आङो बुजिबाय खिन्थु जोङो दा सोलायनांसिगोन जिहेतु जोङो 2023 मायथाइयाव मोनसे एक्सपार्ट कमिटि बे खामानिया आगोलावनो स्टार्ट जादोंमोन खिन्थु गेजेर खन्द'आवहाय रांखान्थिनि मा होनो बेखौ आंखालाव जोङो बेखौ मावफुंजोबनो हायाखै आदा कमला मोसाहारिनि आमोलावनो जों बे बानखान्थिखौ जोङो बानायजेनदोंमोन आरो बेवहाय जोंहा गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर डक्टर स्वर्नप्रभा सैनारि आब'मोन आरो जोंनि माखासे गोरों गोराफोर बेवहाय दङ बिथांमोनहा बानायनानै थांनाय बोसोराव बिथांमोनहा बानानखान्थि बिजाबखौ दिहुनबाय बेखौ लाइब्रेरियाव बायनानै मोनो आं खावलायनो लुबैदों जोंनि साफ्रोमबो फोरोंगिरि आरो साफ्रोमबो लिरगिरिफ्रा बे बिजाबखौ नायनानै जोंनि बे बानानखान्थि बिजाबखौ नायनानै फल' खालामनांगौ आरोखि आं बेखौ खावलायहरबाय